मिस्टि पानखौ गोगोम जायोना आरो। बायना लादों। दे दे दे। ब्लगिंआ डेन्जारथ'। नंगौ। नों मा नाम? Introduce. Myself Prabhat Busumotari. Oh. And I can't do it because Oh. Delete this video. आरो खनसे गाखोहैबावनांगौ हाला आङो। मालायनो। बाय। गय जानोसै। ओंखाम जाया? दा जादो। पेन्सिलफ्रासो गासिब्रा नोंलाय। हिल गानब्रा पेन्सिल। गानसै। बांद्राय खेबजानाङालै। भिडिअसो जाबाय फाग्ला। बानायगोनब्रा दा। बिथांखौ लोगो मोनना बिराद मोजां मोनदों। दतमानि बिमाया दै नामा? बिमाय आं ओंखाम जानो दोनलांदो। लांसै। लाबोना आं खेबना होथारसै। मा? जानो? माब्रा? हो? आं दा मिस्थि पान जानो नागिरदों, नोंथाङाबो जानो हागोन। ओरै सोनांगौ मिस्थि पानखौ। मिनिबाय हनै। दे जाद' दे हनै जानो लाजिलायलांबाय। गोदान लागाब्रा। दा फैगोनब्रा, माखासे फैग्रोबाय, गासौ फैग्रोग्रा थायोना। बे गारजेन ओमफ्राय साबासो। खयथायाव हाबाया? हाबाया 7:30सोआव जागोनदां, 7था। दे। हाबाखौबो नायलांदो। नोंबो? नायगोनब्रा। नैबे आंनि फिसाजो देरसिन। नोंनो मोखांसो नायनायखायलाय। फिसाजो देरसिन बे श्रेया ब्रह्म। आदैया फिसाजोखौल' खेबथारो, जोंखौ खेबा। फिसाजो। बरा गैयाना, बराया साहायावल'ब्रा। एथ' हेभि आइटेम थानानै साहाजों जादा। औ औ थाबायबोदो, थाबायनायबो ला। पस्ट डिजाइन थागोन सोरबा। ओरै हगारदो होमब्ला एसे दावखोबो आवगायाव। नायनो।